हाय लोगोफोर आं बोलो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड' टेक आर'नायाव बरायबाय। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे उननि गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हायो। लोगोफोर दानि मुगायाव गोबां सुबुंफोरनो फेसबुक सालायनाय नुनो मोनो आरो आथिखालाव गासिनाबो गावबा गाव मोनफा मोनफा फेसबुक एकाउन्ट थाखायो। बेवहाय गोबाङानो गावबा गावनि पासवार्डखौ बावनानै गोरोन्थि खालामनानै लायो आरो बेखौ माबोरै मोनफिननो हायो बेखौ गोबां सुबुङानो मिन्थिया। स' दिनै गावबा गावनि गोमानाय पासवार्डखौ माबोरै मोनफिननो हायो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों जों सोलोंनि। थुदो लोगोफोर भिडिअखौ जागायजेननोसै। नोंथांमोना गिबियावनो गावबा गावनि फेसबुक पेजखौ अपेन खालामग्रोनांगोन। बेवहाय अपेन खालामनायनि उनाव गोजौआव मबाइल नाम्बार आरो इमेल नाम्बार देखायगोन। नोंथांमोना गावबा गावनि फेसबुक पासवार्डखौ बावोब्ला नोंथांमोना गिबियावनो फरगेट पासवार्ड बेवहाय क्लिक खालामनांगोन। बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव बेवहाय देखायगोन जे नोंथाङा अबे नाम्बारजों बा अबे इमेलजों फेसबुक एकाउन्टखौ खेवदोंमोन बेखौ बेवहाय इन्टार खालामनांगोन। आं बेवहाय आंनि फेसबुक एकाउन्ट खेवनाय इमेल नाम्बारखौ टाइप खालामनि। नोंथांमोना बेवहाय गावबा गावनि इमेल आइडि आरो एबा मबाइल नाम्बारखौ टाइप खालामनायनि उनाव बे सार्चआव क्लिक खालाम। सार्चआव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोननि बेवहाय फेसबुक आइडि आरो मबाइल नाम्बार एबा इमेल आइडिया नुजागोन। बे नुजानायनि उनाव नोंथांमोना बे कन्टिनिउ क्लिक खालामनांगोन। कन्टिनिउ क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय OTP कड इन्टार खालामनो देखायगोन। बेवहाय नोंथांमोननि मबाइल नाम्बार एबा इमेल आइडियाव OTP क'डआ थांगोन। बे मबाइल नाम्बार एबा इमेल आइडियाव थांनाय OTP क'डखौ बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। बे OTP क'डखौ इन्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बे कन्टिनिउ क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव बेवहाय नोंथांमोना गोदान पासवार्ड इन्टार खालामनो देखायगोन। बेवहाय नोंथांमोना मोजाङै गोसोआव थानाय जायखिजाया पासवार्ड सेट खालामनानै लाबोनानै जाबाय। बेवहाय पासवार्ड सेट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बे लग आउट खालामनो गोसो दंब्ला गुबुन डिभाइसआव एक्टिभ जाना थानाय लग आउट खालामनोब्ला बेवहाय क्लिक खालामनानै बे चेन्ज पासवार्डआव क्लिक खालामब्लानो नोंथांमोननि गोमानाय फेसबुक आइडिखौ मोनफिननो हागोन नोंथांमोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो बे गाहायनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।